हेलौ गाइस, गुड मर्निं गासैनिसिमबो। आंनि प्रडाक्सन चेनेलाव गासैखौबो गोसो गोरबोजों बरायनाय थाबाय आरोना हेपि दिवालीनि नामावहाय। ओमफ्राय दासो क'क्राझारनिफ्राय फैदों आरोना, रेलि दंमोन, बेयाव थांदोंमोन आरोना। ओमफ्राय रेलिया पस्टपन जाबाय। दा बेखौनो गेटनि एसे ना हमलाबायनायखौ नायहैसै आरोना। हमनोथ' मोनासै नालाय, दा बेखौनो एसे नायलाबायनोसै, नोंसिनिजों एसे सेयार खालामनि आरोना, सोर सोर माबायदि ना मोनदों। खाथियाव ओरैनो दै हाबाबाबो ओरैनो ओरै माराव गाखोलाबायनायखौ नायसै आरोना। अ नायलांबाय आरोना गासिबो, आं देखायनि माबायदि जादों मानसिया। ओमफ्राय बोथोरा गुसु आरोना, अखा हानायजों बोथोर, अखा हानायनि दारैनो पस्टपन खालामबाय आरोना रेलिया जोंना। आं थाबायगासिनो, गाखोथारा नामा? ओइ मासे दं। मानै। मानै, मानै, मानै। गिदिरथ'। स' गाइसमोन, सोरबाफोर सुइस गेटआव ना हमफैदों नामा? हमफैदोंबा कमेन्ट खालामदो, मासे बुरजा मोनलांखो सुइस गेट हगारनायनिफ्राय आरोना। जोंथ' हमासै, जोंथ' क'क्राझारनिफ्राय डाइरेक्टसो नायबाय आरोना। गुसुआव मासे फोलाजोंलायनाय ना हमग्राफ्रा। मोजां मोजांसो मोनदोंलां, गगायाबो खारखायाखै। गगा मोजां एसे। ओरै बांसिन नै मानसिफ्रा हरै खर'। नाम्बार नाम्बार।